Hello friends, बरायबाय नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट इउटुब चेनेलावहाय लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर नोंथांमोननि गुवाहाटी इउनिभार्सिटि B.Ed एन्ट्रेन्स एग्जाम बिनि नोंथांमोननि मेरिट लिस्ट आरो काट अफआहाय ओंखारना फैबाय दे लोगोफोर। बिनि एग्जामा जादोंमोन जोंना 19 जुलाइआवहाय दे लोगोफोर। दा बेनि जोंहा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि B.Ed एग्जामनि एन्ट्रेन्स एग्जामनि मेरिट लिस्ट बिनिफ्राय काट अफ मार्क्सआहाय ओंखारबाय। दा नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर अफिसियेल साइटआव फैनानै। दा नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै इनफरमेसन गासैनिसिमबो खावलायनाय जाग्रोबाय लोगोफोर। नोंथांमोना डिजिटल आपडेट इउटुब चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। नोंथांमोना गोबाङानो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर। दा जोङो अफिसियेल नटिसखौ नायगोन लोगोफोर। बिनिखौहाय लोगोफोर मेरिट लिस्ट काट अफखौ नायगोन जों लोगोफोर। दा बेवहाय लोगोफोर नोंथांमोननि बे एन्ट्रेन्स एग्जाम नोंथांमोननि B.Ed एन्ट्रेन्स एग्जाम गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बेनि मेरिट लिस्टआहाय नैबेनो लोगोफोर नै। बेवहाय नायदो नोंथांमोना नै। बेवहाय दङ मेरिट लिस्टआ नोंथांमोनाहाय रल नाम्बार वाइज दङ, नोंथांनि नेम दङ, मेल फिमेल बे जेन्डारा थाबाय, ओमफ्राय केटेगरि वाइज नुगोन नोंथांमोना, ओमफ्राय नोंथांमोननि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना बेसेबां मार्क्स मोनदों, ओमफ्राय रं एन्सारा नोंथांमोना मोनबेसे जादों बेखौ नुजोबगोन दे लोगोफोर। ओमफ्राय टटेल मार्क्स नोंथांमोना बेसेबां मोनखो बेखौ नुगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोर। आङो बिनि लिंकखौहाय भिडिअनि डिसक्रिपसनावहाय पिन खालामना होनानै दोनखागोन। नोंथांमोना बेयाव थांनानै डाइरेक्ट नायना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानैबो लाखिनो हागोन लोगोफोर नै। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। बेवहाय गोबां बुरजा पेज दङ। बेवहाय जोंहा टटेल बेसेबां दङ जों नायगोन लोगोफोर। केन्डिडेट्सफोराहाय बेसेबां जनाहाय बेवहाय मेरिट लिस्टआवहाय गाखोखो, काट अफ मार्क्स फैखो, बेसेबां जन केन्डिडेट्सफोरनियाहाय दा जों बेखौ नायगोन लोगोफोर। बेवहाय टटेल जोंहा गोबां बुरजा दं नालाय लोगोफोर। दा बेवहाय लोगोफोर जोंहा पेजआ गोबां बुरजा दं दै लोगोफोर। बेवहाय जोंहा पेजआ 556 था पेज दङ दै लोगोफोर। नोंथांमोना बेखौहाय नायनानै लादो दै लोगोफोर। बेवहाय गावबा गाव रल नाम्बार वाइज ओमफ्राय नोंथांनि नाम थागोन, ओमफ्राय केटेगरि थागोन आरोखि ना लोगोफोर। जेनेबा नोंथाङा ST ना STP ना, नोंथाङा SC ना OBC ना MOBC बे थागोन आरोखि केटेगरियाहाय। ओमफ्राय नोंथाङा बबे कुइसन बुकलेट्सखौ नोंथांमोना लिरनो मोनदोंमोन बे नाम्बारा थागोन। कुइसन बुकलेट्स नाम्बाराहाय ABCD बेफोर थागोन आरोखि। ओमफ्राय नोंथांनि एन्सारा मोनबेसे कारेक्ट जादों बेनि मार्क्सआहाय थागोन नाम्बारा, ओमफ्राय रं जानाय नाम्बाराबो थागोन, नोंथांमोना बेखौबो नुगोन। ओमफ्राय टटेल मार्क्स नोंथाङा बेसेबां मोननो हादों नाम्बारखौहाय बे थागोन आरोखि। ओमफ्राय बेसेबां रेंकआव नोंथांमोना मोनखो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। दा बेनो लोगोफोर, नोंथांमोनाहाय नायनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। दा जोंहा बे B.Edनि एन्ट्रेन्स एग्जाम गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बे मेरिट लिस्ट आरो काट अफआहाय थारैनो ओंखारना फैबाय आरो नोंथांमोननि एडमिसना थाबैनो जासिगोन दे लोगोफोर। दा बेनो लोगोफोर, नोंथाङा भिडिअखौ जि हायो एसेनो लोगोफोरनो शेयार खालामनायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो गावबा गावनि नाम्बार मोननाय, काट अफ मार्क्स, नोंथांनि केन्डिडेट्सनि रल नाम्बारा ओंखारदोंना ओंखाराखै, नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै, मेरिट लिस्टआव गाखोदोंना गाखोआखै बेखौ नोंथांमोना जाहाथे नायनो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामनानै होलायदो दै लोगोफोर। दे लोगोफोर, बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय। थेंक इउ फर वाचिं, सी यू अगेन, बाय बाय एन्ड टेक केयार, लाभ इउ अल, नाइस टू मीट यू।